गाबोननि समाव प्रमद बर' सारा गुफुर हालामाव थांगोन होननानै खोनायो। 1983 1989 बे समनि दावहाखौ लानानै गुफुर हालामनि जारिमिनखौ लानानै दिल्लीयाव बर'नि दरजाया गेवदों होननानै जों खोनायो। बिनि थाखायनो गाबोन गुफुर हालामनि अबेबा गामिया रागा जोंनाय, अबेबा गामिया दिनैसिमबो बर'नि जारिमिनखौ लानानै गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा नेनानै दंमोन। गाबोननि समाव प्रमद बर'आ जाहाथे सोरबा रागा जोंनायाबा रागाया जाहाथे गोमालाङो आरो बेसेबांबा सम रायजो राजाफ्रा नेनानै दंमोन जाहाथे बेबायदि साननायफ्रा जाफुङो। 1983 1989नि जायफोर आगोमा जिउखौ गाव गावनि बिदा फंबाय, गावनि बिमा बिफा, गावनि अनसुलि बिसि, गावनि गथ' गथायखौ नागारनानै मुंख्लं जानो गोनां जादों, बिथांमोनखौ गाबोननि समाव प्रमद बर'आ जाहाथे गोसो गोथारै जाहाथे सनमान होनो हायो आरो प्रमद बर'आ गुफुर हालामखौ क'क्राझारनिफ्राय साबसिन जायगा खालायनो हायो होननानै आङो खावलायो। गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि चेनेलनि नायगिरि बयनिसिमबो जासिहरो। दिनैनि समाव आं प्रमद बर' सारखौ आं खावलायो, गाबोननि समाव प्रमद बर' सारा गुफुर हालामाव थांगोन होननानै खोनायो। गुफुर हालामाव गसंनानै थानो थाखाय, गुफुर हालामाव बर' हारियाबो गसंनानै रायजो जानो थाखाय जायफोर जोहोलावफ्रा थेर फाथिदों, आबसुनि समाव सारनायाव थेर फाथिदों, बेलथिनि समाव सारनायाव थेर फाथिदों, एनडिबिनि समाव सारनायाव थेर फाथिदों, समाजनि गेजेरनिफ्राय थेर फाथिदों, बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'आ गिबियावनो गुफुर हालामनि जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोनखौ जाहाथे सनमान होयो आरो गुफुर हालामावनो बिथांमोनखौ मोनसे नेरसोन खाम्फा खालामनो हायो। आरो लोगोसे जेब्ला 1983 1989 बे मायथाइयाव बर'फ्रा मेडिकेलनि थाखाय गिलु बालु बेमार जानानै थैनो गोनां जादों, माब्रै? मोनफ्रोमबो मेडिकेला आसामिसनि जायगायाव, मोनफ्रोमबो मेडिकेलनि लामाया थांनांगौआ आसामिस गामिजों। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर' सारखौ जाहाथे गिबि गिबि मेडिकेलनि मोजां मेडिकेल जाहाथे बर' डक्टरानो आरो बर' जायगायावनो जाहाथे मोजां मेडिकेल जायो। लोगोसे जों खोनाबोदों जायफोर मोजां मोजां फरायसाफ्रा फरायनो आफसुस थानाय, बर' एलेकायाव मोजां स्कुल गैया, कलेज गैया, जायफोर गुन गोनां सोलोंथाइ, जायफोर मोजां मोजां फरायसाफ्रा जाहाथे आस'खान्दा जानो गोनां जादों, आफसुस थानो गोनां जादों, जायफोर मोजां मोजां फरायसाफ्रा मोनफ्रोमबो गुफुर हालामनि कलेजफ्रा, गोजौ थाखोनि माखासे स्कुलफ्रा आसामिसनि जायगायाव। बेबायदि समाव सोरबाया मालाबा समाव कलेजाव थांनो लुगैबाबो थांनो हाला, हारसा बर' दावहा। बेबायदि समाव गुफुर हालामनि मोजां मोजां फरायसाफ्रा स्कुल गारनो गोनां जादों, फरायनायखौ आफसुस जानो गोनां जादों, जाहाथे गुफुर हालामावनो मोजां कलेज जायो। आरो लोगोसे गुदि फरायसालिफ्राबो जाहाथे गुफुर हालामाव आरो बांहोनो हायो। मानो होनोबा गुफुर हालामाव गुदि फरायसालिफ्रा जेरैबायदि नांगौ बर' मिडियामा बेबायदि गैया। बिनि थाखायनो प्रमद बर' सारा गुदि फरायसालि आरो गोजौ फरायसालि मोजां मोजां माखासे कलेजफोरखौ जाहाथे गुफुर हालामाव हैनो हायो। आरो लोगोसे लामानि हान्था मेला, जेरै हान्था मेलाफोरा जाहाथे गासैबो गुफुर हालामनि लामाफ्रा जाहाथे मोनफ्रोमबो गामिया जाहाथे फाक्का लामा जायो। आरो लोगोसे समाजनि जिरायसालिफोर आरो मोनफ्रोमबो धर्मनि माखासे जिरायसालिफोर, धर्मनि माखासे गिर्जायानो जा, बे बाथौ मन्दिरानो जा, अबा ब्रह्म मन्दिरानो जा, मोनफ्रोमबो समाजनि अबा जिरायसालि, मोनफ्रोमबो लाइब्रेरि आरो माखासे कालसारनि मोनफ्रोमबो खामानिखौ गुफुर हालामाव जाहाथे मावफुंनानै प्रमद बर'आ थाबैनो हायो, मोनफ्रोमबो खामानिखौ जाहाथे प्रमद बर' सारा मावफुंनो हायो। बर'नि जारिमिनाव जों खोनानो मोननाय मथे गिबिसिन बर' हारिखौ खारसि बिरसि दानथारनाय, न' बां सावनाय, गुफुर हालामावनो बर' हारिखौ आसामिसफ्रा गिबिसिन न' बां सावग्लुंनानै होनाय, सम्पति सिलिंखार खालायना होनाय, खारसि बिरसि दानथारनाय, बेबायदि जारिमिनखौ जाहाथे गुफुर हालामावनो क'क्राझारनिफ्राय साबसिन गुफुर हालामाव जायो। मोनफ्रोमबो जाहाथे BTC BTR नि माखासे जौगानांगौ खामानिया जाहाथे क'क्राझार बायदि जाहाथे गुफुर हालामाबो जायो। हायोबा क'क्राझारनिफ्राय साबसिन समायना जायगा जाहाथे गुफुर हालामखौ खालायनो हायो प्रमद बर' सारा। गामि दरफ्रोमबो मा मा माखासे जेंना दं आरो मोनफ्रोमबो आफादफ्रा जाहाथे प्रमद बर'नि खाथियाव आर'ज बिलाइ जाहाथे गाबोननि समाव हरनो हायो। आरो प्रमद बर'आबो बे आर'ज बिलाइनि माखासे लाइजामजोंनो जाहाथे फरायनानै मोजाङै गुफुर हालामनि माखासे गांनाय उखैनाय, 1983, 1989 बे मायथाइनि माखासे जेरैबायदि आसामिसफ्रा गाग्लोबदोंमोन, जाहाथे बे जायगायाव आसामिसफ्रा माखासे सिलिंखार खालायनायखौ गोसोखांफिननो हायो। आरो सानसे समाव बर'फ्रा मेडिकेलनि थाखाय खारसि बिरसि बेमार जानानै थैनो गोनां जादों, जाहाथे बे जायगायावनो आसामिसफ्रा आरो बर' एलेकायाव फैनानै जाहाथे बेमार सेमार नायनो जाहाथे फैफिननो गोनां जायो। आरो मोनफ्रोमबो लोगोसे जेरै सोरनिबा गिर्जाखौ सावनानै होनाय, सोरनिबा माखासे बाथौ मन्दिरखौ सावनानै होनाय, सोरनिबा ब्रह्म मन्दिरखौ सावना होनाय, गुबुन गुबुन बर'नि माखासे जाय जेखौ मोजां मोनो बेखौ सिबियारि बिथांमोननि माखासे धर्मनि माखासे न'फोरखौबो सावनानै सिलिंखार खालायनाय, जाहाथे बेबायदि जायगायाव फैनानै आसामिसफ्रा अन्नाय माखासे गाग्लोबदोंमोन आरो लोगोसे खारसि बिरसि बेमार जानानै थैनो गोनां जादोंमोन। मोनफ्रोमबो आसामिसफ्रा जाहाथे बे गुफुर हालामनि बर' गामियाव फैनानै मेडिकेलावबो जाहाथे बिथांमोना हाजारबार गोसोखांनो माखासे जाथों आरो मोनफ्रोमबो धर्म न'फोरखौ बिथांमोना आरो नुफिनथों। आरो मोनफ्रोमबो बर'नि माखासे बर' मिडियाम गुदि फरायसालि, गोजौ फरायसालि मोनफ्रोमबो बर' एलेकायाव फैनानै जाहाथे बिथांमोना गावसिनि गोरोन्थिखौ जाहाथे बिथांमोना गावसिनि मेगनजोंनो नुफिनथों। बेबायदि आं माखासे प्रमद बर'नि खाथियाव गुफुर हालामनि रायजो राजाफोरखौ खावलायगोन। गिबि गिबि मुंख्लं जायफोर न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा जायफोर आगोमा गावनि हौवाया सोरबा रान्दि जानो गोनां जादों, गावनि बिसिखौ नागारनानै मुंख्लं जानो गोनां जादों, गावनि गथ' गथायखौ नागारनानै मुंख्लं जानो गोनां जादों, गावनि बिमा बिफाखौ नागारनानै मुंख्लं जानो गोनां जादों, जाहाथे बिथांमोनखौबो प्रमद बर' सारा बिथांमोननि न'खरखौबो मोजाङै जाहाथे सनमान होनो हायो आरो मुंख्लंफोरनि मोननो गोनांखौ जाहाथे थाबैनो मोनफुङो। आंबो गुफुर हालामनि रायजो राजाफोरनि माखासे हास्थायनाय आरो साननाय बेबायदि जाहाथे प्रमद बर'आ मावफुंनानै होनो हायो थाबैनो। आरो जोङो दिनैनि समाव बुंनांगोन, सानसे समाव जेब्ला हाग्रामा महिलारिया BTC गोहो खुंथायाव सालायदोंमोन, बेबायदि समाव गुफुर हालामनि रायजो राजाफोरनि खाथियाव जेब्ला माखासे दुखु दाहाफोरखौ खबर लानो थांनाय टाइमाव जेब्ला गुफुर हालामनि माखासे गुबुन गुबुन आफादफ्रा हाग्रामा महिलारिखौ बादा होदोंमोन, जाहाथे गाबोननि समाव गुबुन गुबुन माखासे गामिफ्रा जाहाथे बै गारबोनाय समाव जाहाथे हाग्रामा महिलारिखौ ग बेक होनदोंमोन, जाहाथे बेबायदि गाबोननि समाव दाजाथों। मानो होनोबा खोथाजों आर'ज बिलाइजों मोनफ्रोमबो माखासे सावरायलायनायनिसो माखासे खोथाफ्रा जाफुङो। बिनि थाखायनो गुबुन गुबुन माखासे गामिफ्रा दुखु मोननाय रागा जानाय दङबा जाहाथे गाबोननि समाव गुफुर हालामाव प्रमद बर'नि खाथियाव आर'ज बिलाइ होनानै अबे अबे गामिया BTR आव सोसनजाखो, जाहाथे बे गामिखौ लानानै गुफुर हालामाव जोंगा मांगा जायो, गुफुर हालामनि आसामिसफोरजों गाग्लोबजानाया जाहाथे साबसिन आसामिसफोरा बे जायगायाव फैनानै जाहाथे मोजां मोननाय बेबायदि खामानि मावगोन होननानै आं प्रमद बर' सारखौ आं खावलायो। गुफुर हालामावनो जोनोम जानाय हिसाबै आं प्रमद बर' सारखौ आं खावलायो, जाहाथे गाबोननि समाव रायजो राजाफोरनि माखासे साननाय रागा जोंनाय गासैखौबो जाहाथे गाबोननि समाव माखासे रायजो राजाफ्रा मोनफुंनो हायो। रागा जोंनाया रागानि जानगार जानो हायो, रायजो राजाफोरनि साननाया जाहाथे गासैबो जाफुङो। मानो होनोबा 1983नि दावहाखौ लानानै 1989नि दावहाखौ लानानै जुदि दिल्लीयाव बर'नि दरजाया गेवदोंब्ला गुफुर हालामावनो साबसिन जानांगौ होननानै आङो प्रमद बर' सारखौ आं खावलायो।